दिनै 4 नं बिनाखाता गुदि फरायसालियाव आं आंनि भटखौ बड'लेण्ड ओनसोलनि सान्थि, जौगानाय, न्याय, हारि माहारिनि गेजेराव अनलायनाय आरो आसामाव मोनसे गोख्रों रायजोखौ सिबिग्रा, आसाम रायजोखौ भारतल' नङा सारा पृथिबियावनो जौगासार मोनसे रायजो खालामनो नाजाग्रा मोनसे सरकार गायसननो थाखाय आं दिनै भट होदों। दिनै आं इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ धन्यबाद होगोन। जोबोद मोजां थासारियाव बिसायख'थिखौ खुंदों। रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लादों। फुंनिफ्रायनो भिर जादों। दा इलेक्शना जाहैबाय डेम'क्रेसिनि फेस्टिभेल। बिसायख'थिया जाहैबाय गणतन्त्र हादोरनि फोरबो। बे फोरबोआव बयबो रंजा बाजा बाहागो लादों आरो रायजोआ गावनि बिजाथिखौ सायख'नो थाखाय दिनै बेयाव लाइन लानानै बयबो भट होफैदों। गथिखे आं बयबो रायजो राजाखौ खावलायदों, नोंथांमोना गावनि गोसोनि फसन्दनि बिजाथिनो भट होनानै जोंनि सुबुं दारा खान्थिखौ जाहाथे गोख्रों खालामो, बेनि थाखायनो खावलायहरनाय जाबाय।